बे फोजोंसारा सानला गावगायाथ' फन हराखैयानो आंनो हरनाय नायनि र'। खोब गाजामारा मा जामारदों बिहा ना लेबेलानो बांद्रायबाय। फनखौ दानना होदों। फोजोंसारा आंनि फनखौ दानना होदों। आं रागा जोंबाबो सिं जानानै फन खालामदों। बा बे फनखौ दाननासो होदों ना? मा जामारदों बिहा मा जामारदों? आरो दानना होबावदों। बा मा जामारदों बिहा फाग्लासो जाखो ना मासो जाखो बिलाय? न'आवबो माबा मोजाङै रायज्लाया जाबायनो खालि रागा रागाल'नो। आंजोंबो मोजाङै रायज्लायला मा जामारदों बिहा माथा गरम जाबाय नामायो? रागासो जोंलाय लाङोलै आङो। एथ'ग्राब मोजाङै अननानै आं सिं जालायनानै फन खालामदों रिसिभथ' खालामनो हागौना। आरो आंबो नायनि बियो बोरै हमा आंबो खालामबाय थागोन दिनै सानसेया फनखौनो खालामबाय थागोन। नायनि आंबो बेसेबां गोबावसिम हमालासिनो थानो हायो। आं रायज्लायनो गोसो गैया आं रावजोंबो रायज्लायनो गोसो गैया मानो हरबाय थादों खेबसे रिसिभ खालामाबा मानो हरबाय थायो दानना होनायखौ मोनथिनाबो मानो फन खालामबाय थादों बेयो फाग्लि जाबाय नामायो रावजोंबो रायज्लायनो गोसो गैया आंहा नाथाय बिबारिया फन हरबाथाय रिसिभ खालामालासिनोबो थानो हाया आं दा मा खालामनो र' खेबसे रिसिभखौनो खालामथारनोसै माले फोजोंसार मा नोङो मानसिया मा जामारदों ओरैनोबा नोङो आंखौ सिं जानानै फन खालामो नाथाय आं एबार सिं जाना फन खालामबाबो नोङो आंनि फनखौ दाननासो होबाय थादों मानि थाखाय मा जामारदों नोंहा? जेबो जायाखै ओरैनो माने आं रायज्लायनो गोसो जायाखै रावजोंबो आंजोंबो जायाखै नामा? मा जामारदों नोंहा फोजोंसार? नोङो मोजाङै खिन्थायाखै मानो? माबाफोर प्रब्लेम जादों नामा नोंहा सिं नों खिन्थाबासो मोनथिगोन खिजानिबा जोंफोरो प्रब्लेमखौ सल्भ खालामनो हायोआनो आं हायाबाबो नोंसा आइमोनाथ' हानोबो हानाय ना नों मानो बेफोरबायदि मानो खिन्थाना लायाखै मा जामारदों? आं बुंदोंना आंहा जेबो प्रब्लेम जायाखै ओरैनो माने आंनि गोसोआ बारा मोजां नङा गोसोआ ओरैनो मोजां जाया मोनथिगौना नोंहा मायबा जामारदों नों मानो खिन्थाया दे नों रावनोबो खिन्थायाबाबो आंनो खिन्थानाय मा जामारदों नोंहा ना आंजों आंगायबाय नोंहा ना गुबुन सोरखौबा मोनबाय नोङो जेबो बेफोरबायदि नङालै बिबारि मानो बेफोरबायदि सानलाबायदों नोङो ब्लालाय मा जामारदों नोंहा आं फन हरबाबो रिसिभ खालामलायि दानना होलायनाय आरो मैयानिफ्रायनो खेबसेबो फन खालामाखै नोङो ओरैनोबा बेफोरबायदि थायाथ' नोङो फन हरालासिनो आंनो माने आं एसे लोमजाहां मोनदोंलै बेनिखायनो आङो मा बेनिखायनो आङो नों खिन्थानो हाया नामा आंनिबा नोङो थगायदोंलै फोजोंसार नोंहा मायबा जामारदों मायबा नङा मायबा मोनसेबाबो जामारदों नोंहा नङाबा नोङो बेफोरबायदि खालामाथ' आरो माथो नोङो न'नि मानसिफोरखौ रागा जोंग्रा जादोंनो आरो ओंखाम जायाबो जादोंनो माथो मा जामारदों खिन्थाना प्लिज अननानै फोजोंसार जेबो जायाखै होनना बुंदोंना नोंसोर मानो बुजिया मानो सोंबाय थायो लाखि दोनथ' आं उनाव रायज्लायगोन फोजोंसार बुंना नोंहा मा जामारदों जेबो जायाखै जेखिजाया दोनथ' आं रायज्लायनो गोसो गैथ'वा आंनि देहाया मोजां नङा उनाव रायज्लायगोन दोन मुलि जाना औ जागोन दे दोन लाखि मानो मैयानिफ्रायनो रायज्लायनो मोनाखै नों मानो बेफोरबायदि मोजाङै रायज्लायनाय एसे मानो बेफोरबायदि खालामबाय दं नों आंखौ रावखौबो जेबो खालामाखैलै आङो मानो बुजिया दे दोनथ' रावजोंबो रायज्लायनो गोसो गैलालै आं बिबारि रावजोंबो रायज्लायनो गोसो गैला रायज्लायबालाय मा जाबावनो नोंसोरो आंखौ एसे बुजि नोंसोरो आंखौ हारसिङै थानो हो आं रावजोंबो रायज्लायनो गोसो गैया दिननिफ्राय आं मबाइलनि सिम थिम गासैखौबो दिहुनजोबना दोनगोन बाराबा मबाइल देख्रुबजोबना दोनगोन आं अब्लासो आंखौ रावबो डिस्टार्ब हरनो हानाय नङा लोगोफोराबो फन हरलायलायबाय थायो आरो बे बिबारियाबो हरबाय थागोन आंनो बेनिसायसो आङो मबाइलखौनो देख्रुबना दोनगोन गोसो गैया आंहा रावजोंबो रायज्लायनो गोसो गैया नै आरो हरलायबाय बे बिबारियाबो एसेबो माने बुजिया र' आं मबाइलखौ दिनैनो दानो देख्रुबनोसै
दानो देख्रुबमानोसै आं र' माथो सुइस अफसो खालामना लाबाय मा जामारदों बिहा मा जामारदों मानो खिन्थानाबो लाया फोजोंसार नोङो मानो बेफोरबायदि जालांखो नोंथ' बेफोरबायदि नङामोन मा जामारदों नोंहा नों मानो खिन्थाना लाया मा प्रब्लेम जामारदों नोंहा मा टेनसन जामारदों मानो खिन्थाना लाया नोङो खिजानिबा जोङो नोंनि प्रब्लेमखौ नोंनि टेनसनखौ सल्भ खालामनो हायोआनो मानो खिन्थाना लाया नोङो आंनो खिन्थाया बिमाफोरनोथ' खिन्थानो हागौ ना मा जामारदों आंखौनो सानसेबो बेफोरबायदि खालामफेरामोन बियो नांज्लायबाबो उनाव हरफिनखायोमोन आरो नांज्लायनानै थांखायामोन नाथाय एबार मा जामारदों बिहा फोजोंसार नों आंखौ मानो बेफोरबायदि खालामगासिनो नों आंखौ मानो साया खालामगासिनो आं सहायनो हायाखै आं गाबोन थांगोन र' बिसानि न'आव आं थांनानै मोजाङै रायज्लायगोन साला फनखौथ' नोङो सुइच अफ खालामना लाबायानो आं नोंसानाव गाबोन थांथारगोन मा जामारदों आं मोनथिना फैथारगोन नोङो खिन्थाना लाथारनांगोन फोजोंसार दुखु मोनदोंलै बेफोरबायदि मानो खालामदों नोङो मा जामारदों नोंहा आं मोनथिनो लुबैथारदों मा जामारदों नोंहा मा खालामगोन मा खालामासो मोनलायलांबाय आं मा जामारदों आब' नोङो गाबदों गाबाखै आं नोङो गाबदों आब' आं मिन्थिगौ आं खोनादोंथ' नोंनि गाबनायखौ आब' मा जामारदों खिन्थाखै मानो माबालै फोजोंसारा मा जामारदोंबा मोजाङैबो रायज्लायला माबा सुइच अफसो खालामना लाबाय मैयानिफ्रायनो फन हराखैमोन आं दिनै हरबाय सिं जानानै आंथ' हरासो सानदोंमोन नाथाय सिं जानानै हरबाय माबा दाननासो होबाय थादोंमोन ओमफ्राय आङो एसेबो 100 बारसो खालामखादों हमिखाय बेनि उनावसो रिसिभ खालामदों बियो आया मा जामारदों बिहालाय होनबालाय मोनथियालै बेखौनोथ' टेनसन जादों आं दा आरो न'नि मानसिफोराबो बेसेबा टेनसन ओंखामबो जानो नागिरानो खालि रागाल' मा जामारदों बिहा मोस्रोम आं गाबोन फोजोंसारखौ खबर लानो थांगोन र' माबा सोंबाबो खिन्थाया सुइच अफसो खालामना लाबाय मा जामारदों बिहा खिन्थानाथ' लानो हागौ ना आरो आंनो खिन्थायाबाबो बिमामोननोथ' खिन्थाना लानांगौ ना मानसियानो माबा सोलायलांबाय आं गाबोन थांनानै मोजाङै सोंहैगोन बेखौ मा जामारदों होननानै फनखौ सुइच अफ खालामना लादोंना बियो आं गाबोन थांगोन न'आव थांनानै मोजाङै सोंमारगोन आं दे सोंहैबानो जाबाय होनबालाय मा जामारदों बिहाबो मायबाफोर प्रब्लेम जादोंबाबो खिन्थाना लानांगौ बेफोरबायदि थाबाय थाबा आरो प्रब्लेमा सल्भ जागोन आरो बेखौनोथ' आंनो खिन्थानाङा दोननाय बिमामोननो खिन्थाबाबोथ' जायोना खिन्थानायथ' बाद हो खालि रागाल' जोङोनो दे गाबोन खबर लानो थांबानो जाबाय औ थांगोनबो आं थांगोन होनदोंना थांथारगोन मोनथिना फैथारगोन आं मा जामारदों बिहा आयु गाबोन राहुला थांमारसिगोन आरो आंखौ नागारनानै दा बेयो मागोआव आंखौ लांनो होनदों र' आं मागोसिम बेखौ नुनाय नंला माथो दा गामियाव थाबालाय बेखौ लोगो हमबाय थायोमोन दा गुवाहाटियाव थांबालाय अबाव लोगो मोनबाय थानो थेवब्लाबो अन्थाव बाथावनो आं थानो होनायखाय फुजा बारनायालागै थाबाय दे नङाबाथ' मालाबानो थांनो नागिरदोंमोन बियो आं आरो दुर्गा फुजानि उनाव थांथार होननायखाय थाबाय आरो माइसे अनमारो आंखौ बियो दा मागोआ माला सफैयो माला ज' थाफानो मोनगोन मागोसिम आयु बेसेबा गोबाव दंबावो मास 2 मोनथामसो दंबावो माथो मानसिखौनो माबा आं दिनै मिसखौनो खालामबाय दङ र' खेबसे फनखौनो खालामनि हेलौ आंनि सना दावदै जिरख'नाय औ आंनि सना नोंखौ बेसेबा मिस खालामबाय दङलै आं दिनै मानोबा नंगौ आरो नोङो गुवाहाटियाव थांसिगोन ना गाबोनो बेसेबा बोरैबा मोनगासिनो आङो मागोसिमहालागै नुनाय नंला माथो बारा दिन गैलाथ' मागोआ थेवब्लाबो मास 2 मोनथाम दंबावो नोंखौ मास 2 मोनथाम नुनाय नंला माथो न'आव थाबा आरो लोगोखौनो हमनो थांबाय थायोमोन मास मोनसेयावनो खेबब्रै खेबबासो जाखायो नों जों फैना लोगो हमनाया जायोथ' आरो
नायालासिनो थानोनो हायाबा आरो भिडिअ कलखौथ' सानफ्रोमबो खालामखायो हाखायाबा औलै माबा गोसोखांबाय थाफ्लाङो ओमफ्राय गाबोनलाय खैथा बाजियाव थांगोन गाबोनो 10थासोआव थांसै गोबाव जागोन माथो जेबो नङा न'नि गारि दंखायोना न'नि गारिखौ लांसै दे जों थांनानै आरो आंखौ बावनाङा आरो मानो बावनोसै आंलाय बिद्दा कसम होननाय बिद्दा कसम होनना बुंलायनांगौ आरो दे थेवब्लाबो बुंनोसै बिद्दा कसम बावा आं नोंखौ बावबा साबि नोंखौ ओमफ्राय जुदि नोंखौ सोरबा समायना सिख्लाया नाम्बार बियो नों हरगोन नामा हरनाङा दे सना हरालै नों थानायावलाय आंलाय मानो नाम्बार हरलाबायनो नों गलि लांनोबो हानाय ना सिख्ला साफा नुबा गलियालै आं गलिया नों थानायाव मानो गलिलाबायनो नों गैयाबा बेलेग बाथ्रामोन गलि नाङा दे सना नों आंनि अनगा रावखौबो नायनाङा मिथिगौ ना नों माने सिख्ला जुदि फैयोबा नोंनि खाथियाव जुदि सिख्ला फैयोबा नायनो नाङा दे नाया दे नाया नों नायमारनाङा दे सिख्लाफोरखौबो नायनाङा हिन्जावफोरखौ माने रावखौबो हिन्जाव जातिफोरखौ नायखानाङा नोङो नङाबा नोङो गलि लांनोबो हानाय गलियालै मानो गलिलाबायनो र' माबा लायमोन आइया लिंहरदोंलै दे ओंखाम जानो लिंहरदों खोना आंखौ दोनथ' नोंजोंलाय मालाथ' मोजाङै रायज्लायनो मोनो खालि आइया लिंनाय फंबाया लिंनाय लोगोआ लिंनाय बेनोल'थार दे माथो खालामबावनो आरो लिङोबालाय दे दायो हर दे नंमारगौबो दे राहुला जुदि सिख्ला साफा नुबाथाय गलि लांबा मा जागोन बेखौ गारालै गुवाहाटियाव थांनानैनो दोखो बुहैगोन आं आरो जाय सिख्लाखौबा राहुला गोसथोगोना बे सिख्लाखौथ' आं बुथारखागोन मायै ओंखाम मोनबाय नामा एहे ओंखामा मोनथ'वाखै र' आं नोंखौ ओंखाम जानो लिंथ'वाखै होमबालाय मानोथो लिंदो आयै माबा आबा नों गाबोनो थांमारसिगोन आरो गुवाहाटियाव आयै गाबोन थांथारनोसै थांगोन होननानै थांनायानो थायाखै नै फुजायानो जोबलायलांबाय माबा नों गाबोन थांगोन होननायखाय आङो दालिम बिहामजोखौ लिंहरदोंमोनलै मा बेखौलाय आरो मानो लिंहरखो आयै मानो लिंहरनायखाय गाज्रि मोनलायबाय नामा आसल मथे नों मानसिया मानो दालिम बिहामजोखौ लिंहरबानो गाज्रि मोनो गाज्रि मोनालै मोननाया आयै थेवब्लाबो नों मानो बेखौ लिंबाय थायो गामिनि मानसिफोरा मा सानगोन मोनथिबाथाय रावबो जेबो साना दे बिहामजोआ अबेसिम मोनफैखो खेबसे खबर लानाय ओमफ्राय नोङो गारिजों ससे लायनो थांदो नोङो गाबोन थांखासिगोनानो बेनिखायनो लिंहरदों आरोहाय दिनै हराव ज'नो खाना जागोन जोंहा दे माखौ नायबाय थाखो फन खालामदो बे आइयाबो खालि दालिम र' गाबोननिफ्राय सुतकारा मोनसिगोन र' आं बे दालिमजों राहुल फन खालामदों आंखौ राहुला फन खालामदों हेलौ राहुल मा नोङो फैमारदों नामा जोंहानियाव नै थांगासिनो नोङो आंखौ ससे लांफैदे जागोन दे अबेसिम मोनफैखो दालाय आङो नै बुन्थाबारि मोनसिगोन बुन्थाबारि बारबाथाय आं नोंनो फन खालामगोन दे ओमफ्राय नोङो आंखौ लांफैबानो जाबाय जागोन दे ओमफ्राय राहुल नों गाबोन थांमारसिगोनबा गुवाहाटियाव औ बा माथो नोंखौ नुनाय नंला भिडिअ कल खालामबाय थाबानो जाबाय आरो ना नोंखौ नायनो लुबैबानो भिडिअ कल खालामगोन औ जागोन दे खालामबानो जाबाय बिहामजो औ आयै औ दे मोनफैसिगोन ना आयै नै बुन्थाबारि मोनसिगोन दे बिहामजो फै दायो हराव जोंहा खाना जानांगोन दाउज्ला खासि लाना दोनखादों र' आं मासे नंगौ नामा दाउज्ला खासिल' नङा आरो दायो राहुलखौ अमा बेदर ना लाबोनो होबावगोनसो होमबालाय दिनै खानाया जब्द'आनो जागोन ना आयै औ जागोनथ' र' बिहामजो फैदो दानिफ्रायनो संखानोसै नै मोनहैसिगोन बारा गोबाव गैला 20 मिनिट बुन्थाबारि मोनसिगोन बालाय औ आयै मोनसिगोन आङो बुन्थाबारि बारबाथाय राहुलखौ फन खालामगोन दे आंखौ लांफैनो होनसै औ बेखौनोथ' बुंगासिनो आङो ससे लायनो थां होननानै फैगोननो माथो औ थांखानांगोन ना गाबोन थांसिगोननो औ गाबोन थांसिगोनखायनोथ' नोंखौबो लिंहरदों र' आङो बिहामजो गाबोननिफ्राय नुनाय नंलाना गाबोननिफ्राय दसेसो मोनसिगोन आरो ना आयै औ माथो खालामबावनो बिहामजो थाङाबाबो जाया नोंनो फैबाय थानांसिगोन आरो राहुल गैयाबाबो फैबाय थादे बिहामजो औ जागोन दे आयै आंलाय थांखाबाय थाखागोन बिहामजो नै रायज्लाय हेलौ दे होमबा लाखिथ'नोसै दा
दा बुन्थाबारि बारबाथाय आङो फन हरगोन दे नों आंखौ लांनो फैबानो जाबाय दे जागोन दा लाखिथ' दे राहुला आंखौ दिनैसो फन खालामग्रोदोंलै गाबायानो खालामदों ना बिमायासो खालामनो होदोंबा जेखिजाया गाबोननिफ्राय नुनाय नंला माथो गुवाहाटियाव थांबाथाय बेथ' बेसेबा गोबावनि उनावसो फैसिगोन भिडिअ कलखौनो खालामबाय थानांसिगोन आरो